खुलुमबाय गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन क्रिस्टियानो रनाल्डोनि सोमोन्दै 5 अमेजिं फैक्ट्स जाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना माब्लाबाबो खोनाफेराखै आरो मिन्थिफेराखै जानो हागौ थौदो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै लेट्स बिगिन नम्बर 1 रनाल्डोस लेन्टी नेम गोबां फुटबल फेन्सफोरा बिनि मुंखौ खालि क्रिस्टियानो रनाल्डो होननानैल' मिन्थियो जुदि नोंथाङा डीपलि मिथिथारनो लुगैयो बिनि आबुं मुङा क्रिस्टियानो रनाल्डो डस सान्टोस एवेरो जायखौ जों बुंनो हायो बयनिख्रुइबो लावसिन मुं Number 2 legendary CR7 जेब्ला CR7 ब्रेन्डनि बाथ्रा बुङो रावबो बेखौ गुबुनजों कनफ्यूज जाया मानोना रनाल्डोनि जार्सी नाम्बारा 7 बेनिखायनो CR7 means क्रिस्टियानो रनाल्डो 7 होननानै मिन्थियो Number 3 hating smoking and drinking रनाल्डोआ गावनो लोंनाय आरो सोबनायखौ मोजां मोना आरो गुबुनफोरखौबो मानोना बिनि बिफाया जौ लोंनायजोंनो थैलांदोंमोन मात्र 52 बोसोर बैसोआवनो आसा खालामो नोंथांमोनाबो रनाल्डोनि बे केरेक्टारखौ मोजां मोनगोन आरो फल' खालामनो नाजागोन Number 4 kindness heart of Ronaldo क्रिस्टियानो रनाल्डोआ रेगुलारलि ब्लाड डनेट खालामो जायनि थाखाय बिनि देहायाव सिंगल टेटुबो नुनो मोननाय जाया आरो निसाबो कनज्युम खालामा Number 5 or last one friends set him on his path to fame and success लोगोसे बिखौ सक्सेसनि लामाखौ देखायना होदों रनाल्डोआ माबोरै प्रोफेशनेली फुटबलार जाबोदों बेखौ नोंथांमोना शर्ट स्टोरी मोन्थिनानै लादो मोनसे समाव रनाल्डोमोना फुटबल खेला गेलेनोसैयाव लिसबना फैदोंमोन आरो अनाउन्स खालामना होदोंमोन कि जायनो बांसिन गल सोनो हागोन बेखौनो आंनि एकाडेमियाव गेलेनो चान्स मोनगोन बियाव रनाल्डो आरो बिनि लोगो एल्बार्ट फेन्ट्रो सानैबो गलसे सोनानै 2 गलाव देरहासार जायो नाथाय फाइनाल गेमाव ओरै जायो कि एल्बार्टआ गाव सोनो मोनखानायखौनो रनाल्डोनो जोसनो होयो बियो सोंनायाव ओरै बुङो मानोना रनाल्डोआ आंनिख्रुइ गेलेनायाव साबसिन बेबादिनो क्रिस्टियानो रनाल्डोआ सक्सेस फारसे दावगालांनो थाखाय थुलुंगा मोनो अके लोगोफोर दानिया बुंदो रनाल्डोनि बबे मोनसे फेक्ट बाथ्राखौ नोंथाङा साबसिन आरो इन्ट्रेस्टिं मोनदों आरो जोंनोबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो भिडिअखौ मोजांब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोनांब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार